खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव बे चेनेलाव गोदान खौरां लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो बे चेनेलनि गेजेरजों खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ आसाम कंग्रेसआ जुबिन गार्गनि थैनायनि सायाव सिबिआइनि नायबिजिरनायखौ दाबि खालामगासिनो दं। काछार पुलिसआ 90 कौटिनिबो बांसिन बेसेननि टेब्लेटफोर जब्द खालामदों। जुबिन गार्गआ गाननाय आस्थामाव मोनसे आन्दोनि सल' दं। इस्ट जन मिटआव आसामनि एथलीटफोरा मोन 24 मेडेल मोननो हादों। डिब्रुगड़ साहा बागानाव सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों। पुलिसआ काछाराव 90 कौटि रांनि याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामदों। काजिरङानि बागरि रेन्जआ 26 सेप्तेम्बरनिफ्राय खुलिफिनगोन। आसाम सरकारा 7,800नि बांसिन दुर्गा फुजा आफादफोरनो 10,000 रांनि अनसुंथाइ होदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ आसाम कंग्रेसआ जुबिन गार्गनि थैनायनि सायाव सिबिआइनि नायबिजिरनायखौ दाबि खालामगासिनो दं। आसाम एसेम्ब्लिनि बेरेखा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत शइकियाआ मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनायनि सायाव मिरु नायबिजिरगिरि बिउर' सिबिआइखौ नायबिजिरनो थाखाय मावख'आरि महरै खावलायदों। हादोरगिरि द्रौपदी मुर्मुनो लिरहरनाय लाइजामाव शइकियाआ 19 सेप्तेम्बरखालि सिंगापुराव गार्गनि थैनायनि थासारिखौ सन्देह गोनां होननानै फोरमायो आरो बेयो मोनसे खैसारनि बाहागो जानो हागौ होननानैबो फोरमायो। शइकिया बिथाङा बुङो दि गार्गआ सासे हेंथा होनायनि बिग्रायारि गारां, जाय नोगोरारि सोदांनाय आयेन CAA बायदि सरकारनि बिथांखिफोरखौ गोख्रोङै बेरेखा खालामदों। बिथाङा दाबि खालामदों दि बे हेंथाया रोजाबगिरिखौ फोजोबनायनि जाथावना थांखि बानायदों। बिथाङा सिबिआइनि नायबिजिरनायखौ गौहाटी गोजौ बिजिरसालिनि बिजिरगिरिनि जोहै नायफामनांगौ होनना खावलायो, जाहाथे मोनसे थि नङै नायबिजिरनायखौ रोखा खालामनो हायो आरो सुबुंफोरनि फोथायनायखौ मोनफिननो हायो। नैथि खौराङाव दङ काछार पुलिसआ 90 कौटिनिबो बांसिन बेसादनि टेब्लेटफोरखौ जब्द खालामनाय जादों। आयेन बेरेखा फेग्रा मुवानि हेंथायै मोनसे अपारेसन खालामनायाव काछार पुलिसआ मख'जाथाव जाफुंसार जानो हादों। धलाकालनि मिज'राम सिमानि साखाथियाव मोनसे अपारेसन खालामनाय समाव पुलिसआ गंसे बलेर' पिकआप गारिनिफ्राय 90 कौटि थाखा बेसेननि आयेन बेरेखा टेब्लेटफोरखौ जब्द खालामनो हायो। पुलिसआ गारियाव दोनखुमानाय खथानिफ्राय 3 लाख आयेन बेरेखा याबा टेब्लेटफोर बोखांनो हायो। पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट नमल महत'आ फोरमायनाय बादिब्ला जब्द खालामनाय टेब्लेटफोरनि बिबाङा 90 कौटि थाखासो जागोन। खौरां मोननाय बादियैब्ला हमजानाय सानै सुबुङा जाबाय सेमुएल लुंगडिम आरो एन्डी कुकी। टेब्लेटफोरखौ मणिपुरनि चुराचान्दपुरनिफ्राय लाबोनाय जादोंमोन। थामथि खौराङाव दङ जुबिन गार्गआ गाननाय आस्थामाव मोनसे आन्दोनि सल' दं। आसामनि आइकन जुबिन गार्गआ गावनि रुजुजायै स्टाइलनि थाखाय बयजोंबो मिथिजायोमोन। गुबैयै बिथाङा गाननाय सनानि आस्थाम, जेराव गोदोनि इजिप्टनि राजा तुतनखामुननि मोखांखौ नुनो मोनो। बे आस्थामा इजिप्टनि गोदो गोदायनि सल'बाथाफोराव जोनोम जाफिननाय आरो गावखौ नागिरना दिहुननायखौ दिन्थिदों। जुबिना गावखौ सासे राजा साननानै बेखौ गाननो मोजां मोनोमोन। 9 ग्राम लिरथायनि बे आस्थामा बिथांनि सिनायथिनि मोनसे बाहागो जादोंमोन आरो बिथांनि रुंसारि जानायनि उनाव बिथांनि बिसि गरिमा शइकिया गार्गआ बुंदों दि बियो बेखौ गोसोखांथि महरै संरैखा खालामगोन। गेदेमा देंखोगिरिनि जुनिया रिंआ बिथांनि असाधारन जिउ आरो थुलुंगानि थाखाय मोनसे मान बावनाय महरै गसंदों। ब्रैथि खौराङाव दङ इस्ट जन मिटआव आसामनि एथलीटफोरा मोन 24 मेडेल मोननानै साबसिन जानो हायो। रांचीआव खुंजानाय इस्ट जन जुनियर एथलेटिक्स चेम्पियनशिपआव रामनि लाइमोन गेलेगिरिफोरा गासै मोन 24 मेडेल देरहानानै हादोरसाखौ गोग्गानाय लाबोनो हादों। गिबि सानाव आसामआ मोन 14 मेडेल देरहानो हादों, जेराव मोन 5 सना, मोन 5 सिलभार आरो मोन 4 ब्रन्जनि मेडेल दं। सनानि मेडेल मोनगिरिफोरा जाबाय स्निग्ध प्रतिमा कभार, शट पुट,
प्रियानुज बर'आ ट्राइथलन, मासुम दास 100 मिटार, पाहि केअट 5000 मिटार आरो भुमि कुमारी डिस्कास। नैथि सानाव आरोबाव मोन 11 मेडेलफोरखौ होनाय जायो, जेराव 4 सना, 3 सिलभार आरो 4 ब्रन्जनि बान्था मोननो हायो। सनानि मेडेलखौ 5000 मिटार खारनायाव फिरदौस आलम, 400 मिटार खारनायाव ज्योतिषमान बर'आ, हौवासाफोरनि 4x100 रिले हानजा आरो 3000 मिटार खारनायाव सुपर्ण दासआ सनानि मेडेलखौ मोननो हायो। बे गोख्रों दिन्थिफुंनाया एथलेटिक्सआव आसामनि थाखाय मोनसे मिजिंगोनां इयुनखौ दिन्थियो। बाथि खौराङाव दङ आसामनि डिब्रुगड़ साहा बागानाव सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों। डिब्रुगड़नि मोनसे सोमोनांथाव जाथायाव जायगानि साहा बागानाव सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनायनि अजद होनाय जादों। जाथायनि समाव हिन्जावसाया बन बुथुमगासिनो दंमोन होनना मिथिनो मोननाय जायो। बे जाथायनि सायाव 2 सुबुंखौ हमनाय जादों, जाय 2बो साहा बागानाव खामानि मावगासिनो दंमोन। पुलिसआ बे जाथायनि सायाव प्रटेक्शन अफ चिल्ड्रेन फ्रम सेक्सुएल अफेन्सेस पक्स' एक्ट आरो गुबुन बाहायथाव आयेननि गेजेरजों नायबिजिरगासिनो दं। बे दुखुनांथाव जाथायखौ लानानै सुबुं माहारिया जोबोद दुखु मोनदों। मावख'गिरिफोरा गोख्रों राहा लानो खोथा होदों आरो बिजिरनायखौ थि खालामनो थाखाय गुवारै नायबिजिरगासिनो दं। थागिरिफोरा इयुनाव बेफोरबादि जाथायनिफ्राय बारग'नो थाखाय साबसिन रैखाथि नेमखान्थि लानो खावलायदों। पुलिसआ उफ्रा खौरां गोनां जायखिजाया सुबुंखौ सिगांथिं आगान होनो आरो दानि नायबिजिरनायाव मदद खालामनो थुलुंगा होगासिनो दं। 6थि खौराङाव दङ पुलिसआ काछाराव 90 कौटि रांनि याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामदों। मोनसे मख'जाथाव ड्राग्स अपारेशनाव आसामनि काछार पुलिसआ 90 कौटि रांसो बेसेननि 3 लाख याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामदों। बे अपारेशना आसाम-मिज'राम सिमानि साखाथियाव थानाय धलाकालाव जादोंमोन। पुलिसआ गंसे बलेर' पिकआप ट्राकखौ थाथ'नानै नायबिजिरो आरो गारियाव थाखोमानाय कम्पार्टमेन्टनि सिङाव दोनखोमानानै दोननाय याबा टेब्लेटनि 30 पेकेट मोनो। फेग्रा मुवा सोबख'नायजों लोब्बा थानाय 2 सुबुंखौ मणिपुरनि चुराचान्दपुर जिल्लायाव थानाय लामकायाव थाग्रा सेमुएल लुंगडिम आरो एन्डी कुकी होननानै सिनायथि मोननाय जादों। पुलिसनि बादिब्ला बे ड्राग्सफोरखौ मणिपुरनिफ्राय आसामाव दैथायहरनाय जादोंमोन आरो बेखौ आरोबाव राननायनि थांखि दंमोन। सिखाव फालांगिनि थाखाय बाहायजानाय गारिखौबो जब्द खालामनाय जादों। बे जब्द खालामनायनि थाखाय दायनिगिरि गेदेर ड्राग्स फालांगिरि नेटवार्कखौ मिथिनो थाखाय काछार पुलिसआ नायबिजिरगासिनो दं। 7थि खौराङाव दङ काजिरङानि बागरि रेन्जआ 26 सेप्तेम्बरनिफ्राय खुलिफिनगोन। आसामनि काजिरङा माहारियारि पार्कआ 2025-26 मायथाइनि दावबायारि बोथोरनि जागायनायखौ नोजोर होनानै गाबोन 26 सेप्तेम्बरनिफ्राय गावनि बागरि रेन्जखौ दावबायारिफोरनि थाखाय बेखेवफिनगोन। पार्कआ सरासनस्रायै अखानि बोथोराव खेवजाया, जाय मेनिफ्राय सेप्तेम्बरसिम थायो। मावख'गिरिफोरा फोसावो दि फिन खुलिफिननाय सोनाब ओनसोलाव जिब साफारिफोरखौ गनायथि होगोन। फारसेथिं गुबुन ओनसोलफोर जेरै कहरा मिरुआ उननि समाव खुलिनो हागौ। मावख'आरिफोरा मिजिं थिदों दि थाब फिन खुलिफिननाया दावबायारिखौ बांहोगोन आरो मानसिफोरनो हाग्रानि जिब-जुनारफोरखौ नायनो खाबु होगोन, जेराव मुंदांखा गान्दाबो दं। बिथांमोनहा रैखाथि आरो सांग्रांथिनि गोनांथिखौबो नोजोर होयो, मानोना दैज्लां बोथोरनि दै बानानि उनाव लामाफोर आरो ओनसोलफोरा दासिमबो गोब्राब जानो हागौ। पार्कनि मावफारियाफोरजों मोजाङै थियारि जानायनि उनाव फिन खुलिफिनदों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। 8थि खौराङाव दङ आसाम सरकारा 7,800नि बांसिन दुर्गा फुजा आफादफोरनो 10,000 रां होबाय। फैगौ दुर्गा फुजा फोरबोनि थियारियाव आसाम हादोरसा सरकारा हादोरसानि गासै 7,817 बानजायग्रा आफादफोरनि थाखाय 10,000 रांनि राङारि अनसुंथाइ होनो फोसावदों। बे बाथ्राखौ दिनै 24 सेप्तेम्बर 2025 खालार बुधबारखालि फोसावनाय जादों। सिगाङाव टुइटार महरै मिथिजानाय ससियेल मिडिया प्लेटफर्म एक्सआव मोनसे बिबुंथिनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया फोरमायो दि बे रांखौ कमिटिफोरनो राननो थाखाय सोमोन्दो गोनां जिल्ला कमिसनारफोरनो दैथायहरनाय जादों। बे राङारि मददनि थांखिया आसार-खान्थि, हारिमुआरि हाबाफारिफोर आरो फोरबोनि साजायनायफोरनि खरसाखौ सुफुंनायाव मदद होनो थाखाय होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बे अनसुंथाइया हादोरसा सोरखारनि फोरबो फालिनायाव हेफाजाब होनो थाखाय मोनसे गिदिर हाबाफारिनि बाहागो।
बेनि अनगायैबो सोरखारा गावनि मावदांसाफोरनि थाखाय सेप्तेम्बर दाननि बेथनखौ थाबैनो होनो थांखि लादों आरो फोरबोनि सिगां साहा बागाननि खामानि मावग्राफोरनो 20% ब'नास होनायनि बाथ्रा फोसावदों। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।